रोजा साबायखर बिथाङा मोनसे बोसोनानो जोंखौ इफेक्ट नांहोयो बेनो जाहैबाय थांनाय समाव सिखोना राजा बिथांखौ जे सावथालफ्रा बुथारबाय बे निन्दा खालामनो थाखाय खस्थ' नङा बेखौ जों गोख्रों रावजों निन्दा खालामो मुगैयो आरो बेखौ जोङो मा राहाजों न्याय मोननो हायो दिनै जों बेखौ मावनो थाखाय जों आवगायनांगौ दा बयबो बर' हारिनि आफादफ्रा आवगायबोनांगौ खिन्थु दुखु मोनो जोङो जे दिनै जेरखम अलखद माने अबस्थायाव दं बर'फ्रा दिनै जों बे जायगानि थागिबि फिसा जोङो बिनि असे फिसा जोङो बे जायगायावनो जोङो गोदो जुग जुगनिफ्राय हाजार बोसोरनिफ्राय जों बेयाव दङ खिन्थु थागिबि फिसाखौनो दिनै बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफ्रा दिनै सिगिनाय हुमखिनाय दाबो नुबाय थायो जोङो बेंगलनिफ्राय सोरबा सावथालफ्रा सिगिदों सोरबा केरेलानिफ्राय सिगिदों बे बाथ्राखौ जों खोनाबाय थादों मिथिबाय थादों दा मानो बिदि खालामबाय थादों होनबालाय दा बेखौ जों दिनै मानो बिनि थाखाय जों मा राहा लाब्ला जोङो जोंनि माने रैखाथिखौ जों बोरै मोननो हायो दा बेखौ जोंनि आफादफ्रा ज' जालायनांगौ सानलायनांगौ खिन्थु जों नुवाखै जोंनि आफादफ्रा गोख्रों जानायखौ जों नुवाखै दा जोङो ओरैनो खुद्रिनाय रागा जोंनाय बेजोंल' माने जानाय नङा जोङो एखेबारे न्यायि भाबै जोङो जोंनि माबाखौ मोननांगोन आयेनगत भाबै जों न्यायखौ जों मोननांगोन ओंखायनो जोङो लुबैदों दा बिसोर हाथियार लायै गिदिंबाय थायो बर'फ्रा सादा सिदा सिम्पोल जेबो रोङा हाथियार गैया दा सिम्पोल मानसिखौ हाथियारजों सिगिनाय माने गिहोनाय बे माबाखौ जों नुबाय थादों परिस्थितिखौ नुबाय थादों बेखायनो जों दिनै आयेनगत भाबै बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जों नाजागासिनो दं आङो माने बिसिबां बे इलिगेल भाबै हाग्रा ओनसोलाव हाबनानै थानाय जायफोराव दिनै जायगा होगासिनो दं बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनायखौ बिनि गेजेरावनो दिनै मावबादिया थायो होननानै दिनै गोबां खबर मोनदों आरो बिनि प्रमानखौ इउटुबजों मोनबाय आसामनि DGPआनो स्वयं बुंदों जे मावबादिया बे जायगा लादों होननानै दा गथे बिसोरखौ जुदि बेयाव दं होनना मिथिबायब्ला मावबादिया जुदि बे माने हाग्रा ओनसोलाव हाबनानै दंखायोब्ला आरो बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै जुदि बे जायगानि एंकरजारफोरखौ फरेस्टआव हाबनानै थानाय मानसिफोरखौ जे माने थुलुंगा होयोब्ला बर'फोरनि बेरेखा माने सिकित्सा खालामनो बर'फोरखौ माने माबा खालामनो सब समय हेबग्रांबाय थानो दाय नागारबाय थानो दा जों बेखायनो जों बेखौ दबथायनो थाखाय जोङो आयेन भाबै जों राहा लानांगोन आरो जों बेखौ राहा लानो थाखाय जोङो दा जेसेबां बे इनक्लुजबो दं फरेस्टआव जेसेबां इनक्लुजमेन्ट जादों दा जों बिनि लिस्टखौ जों दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों इतिमध्य जोङो कालेक्ट खालामगासिनो दङ दा जों बेखौ मोनब्ला बिनि न्याय माने माबाखौ जोङो बिसारखौ जोङो नागिरगोन आरो आयेनगत भाबै जों नागिरगोन जों बेखौ जोङो बुलाय सोलायजों जों खालामनाय नङा आरो बुलाय सोलाय खालामब्ला जों हानाय नङा आरो जों बे भुलखौ जों मावनो नाङा आयेना जोंनि लोगोआव दं आयेनखौ जों बाहायनांगौ दिनै फरेस्टआव मानो हाबना थाफैदोंमोनथाय बबे जायगानिफ्राय फैना थाफैदों एथ' हाजार लाख मानसि दिनै फरेस्टआव हाबनानै थादों बे गासिबो एंकरजारजोब आरो बाहेरानि जोबना जों मिथिदों बे बाहेरानिफ्राय फैनाय बेंगल बिहार झारखन्डनिफ्राय फैनाय बिसोर बोरै हाबनानै थाफैनो हाखो आरो बिसोर बोरै बेयाव थाफैनानै थागिबि बर' फिसाफोरखौ बोरै सिकित्सा खालामखो बोरै बुथारनाय जाखो दा बिनिफ्राय जुदि जों रैखाथि मोननांगौब्ला जों आयेननि आश्रय लानांगोन आयेना जोंखौ सहायगोन आयेननि बेबस्था जोंहा दङ आयेनआ जोंखौ रैखाथि होनायनि माखासे आयेननि माखासे दफाफोर दङ ओंखायनो जों बे आयेन दफाखौ मावफुंनो थाखाय आयेननि सहाय लानानै जोङो खामानिखौ मावगोन बेनि थाखाय जोङो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय नाजागासिनो दं